Two students, सानै students थांबाय सासे सिख्ला सासे सेंग्रा फरायनानै लाग्रोनि मुलुगनि आय आफा गुरु आत्मा नोंनो नुजायै गुनगैयै नुजानाय गुन गोनां गोहोखां आत्मा लानानै नोंलाय आलो गोजोन रंजा खुसियै गोजोन महरै नुजानानै दङ नोंनो अदैथ' गोहोजों गोजावनानै दङ नोंनो मंगलमय मंगलसुत्र खारन सुकुम सुर मुलुगनां गोरोबनो गोरों रोङै लानानै नोंलाय आलो गोजोन रंजा खुसियै गोजोन महरै नुजानानै दङ नोंनि दैदेननाय नोंनि सोरजिनाय बोथोराव जा एसे मुवाखौ मोननो हाबाय बेजोंनो देग्लायनि 1429 बोसोर बांला फागुन मासनि 1 तारिख मंगलबार बारायनि गोथार फुंबिलि 11ता टाइमखौ लानानै नैबे इउनिभार्सिटिनि गोथार फोथाराव बिटिआर सरकारनि दैदेननाय धर्मनि गेजेराव नलेज फेस्टिभेल गोथार लाइ खुन्थिया गायजेननाय हाबाफारि मावनो नंदों अनख कनसुला आइ आफा गुरु आत्मा बिटिआर सरकारनि दैदेननायाव हारि जाति बर्ण धोरोम बासिया लासे बयबो ज' जानानै मोजाङै खुंनो हानाय राहाखौ नोंसो हरनो हायो नोंनाव बोरखौ बिनानै गिबि मेन पेन्डेल लाइ खुन्थिया गायजेननाय गोथार धर्मखौ मावनाय धर्मआव बादा बिघ्नि दाजाथों मोजाङै गायफुंनो हाथों बोरखौ बिनानै गोथार लाइ गायनो नंबाय नोङो रंजा खुसियै नाजावदो फैनाय भक्तफ्रा मोजाङै फैनानै मोजाङै थानो आरो मोजाङै थांनो हानाय राहाखौ नों हरनो हायो नोंनाव बोरखौ बिनानै गले गले खुलुमो रंजा खुसियै नाजावदो बारना दे स्टूडेंट बिला गाइছে না
बे सनानि माबाया सनानि टिसु हरनांगोन itu micum. Goreng ini boleh. Ya tanah. Goreng omnya salah. Baris. Ayah,